जोंनि ओनसोलखौ बड'लेण्ड बिटिआरखौ जि जौगानांगौनि थाखाय गासै बिथिङाव मोनसे माने आबुं महरै बेखौ लांनांगौनि थाखाय कैबिनेट मिनिस्टार नङाबा मिनिस्टार अफ स्टेट दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै जोङो दाबि दैखांदों आरो जों दाबि लाखि आरो लोगोसेनो इउपिपिएल दोलोनि मानगोनां चिफ आरो मानगोनां मन्त्रि आरो राज्य सभानि एमपि बिथांमोनखौ आं खावलायगोन दोलोखौ खावलायगोन आरो बिथांमोना जाहाथे एनडिएनि एलायन्स पार्टनार हिसाबै जाहाथे बेखिनि दाबिखौ लाखि जोंनिफ्रायथ' दाबिया थागोनानो आरो एनडिएनि जाय मुरब्बी नरेन्द्र मोदी आरो बिथांमोननि हान्जाखौ जोङो दाबि दैखांदों जाहाथे बेखिनि मर्यादाखौ जाहाथे होयो बेजों लोगोसे जोंनि जौगानाया जाहाथे रोखा जायो। हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।